उदालगुरि जिल्ला पिपल अफ उदालगुरि LAC नि बानजायनाय। उदालगुरि जिल्ला UPPL आरो बैरखन्द ब्लक कमिटिनि बानजायनायाव मैया उदालगुरि नोगोरनि दुर्गा मण्डप लांगोनायाव नोगोरारि जथुमा जानानै थाङो। बे हाबाफारिनि गेजेरजों ओंखारनाय ड्राफ्टखौ लानानै गुवारै फोरमायना होनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे हाग्रामा महिलारिया लक'सभा दानायनि ओंखारनाय ड्राफ्टखौ लानानै ABSU आरो UPPLनि आखाइ दं होनना बुंनायनि सायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया रावनिबो खोथा बायदि सोलिया, बिथांमोनखौ रावबो मन्त्रि MLA आ बायनो हाया होनना रोखा बुंथियो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बिथाङा। उदालगुरि जिल्ला कमिटि UPPL आरो भैरबकुंड ब्लक कमिटि UPPL बे मोननैनि जथाय नाजानायाव नागरिकफोरनि मोनसे जथुम्माय खुंनाय जादों आरो बेहाय जोंहा मोननै थांखि, मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो, आसलथे मोनथामानो, मोननैल' नङा, मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो UPPL थांनाय आरायता बोसोराव मा खामानियाव दं बेखौ मिथिहोनाय, गुबुन मोनसे जाबाय फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शन जागोन बेखौबो बेखौ लानानै रायजोफोरखौ एसे सांग्रां खालामनाय, आरो थामथि जिथु थांखि बेनो जाबाय हाग्रामा महिलारिया बावैसो इलेक्शन कमिशना जि ड्राफ्ट डिलिमिटेशननि जिथु रिपर्ट होदों बिनि सायाव जिथु नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलायनाय बेखौ क्लेरिफिकेसन होनाय, बेखौ बुंफोरथि होनाय हिसाबै जों बे दिनैनि सिटिजेन्स एसेम्बलिखौ खुंनाय जादों। बेखौ जों बुंनो जे माबा चिफ इलेक्शन कमिशना 2007 मायथाइयावनो डिलिमिटेशन कमिटि बानायदोंमोन, बिनि रिपर्टखौ होबायमोन आरो बे रिपर्ट मथेनो आसामनि बादि गुबुन स्टेट बायदि मथे बे रिपर्ट मथे इमप्लिमेन्ट जाबाय। खिन्थु आसामाव बै समाव NRCनि खामानि सोलिबाय थानायखाय बेखौ स्थगित दोनथ'नाय जादोंमोन आरो बे स्थगित थानाय रिपर्ट बेखौनो दा होदों आरो बे होनायाव थिग रिपर्ट होनायनि सिगाङावनो बिभिन्न दल संगठनखौ लिंहरनानै बिथांमोननि गभर्नमेन्टफोरखौ लादोंमोन जे रिपर्ट होनायनि सिगाङावनो रायजोफ्रा मा लुगैयो गावनि एलेकाखौ लानाय, बे मथे दा जोङो हियारिं लादोंमोन आरो जोंनि UPPLनिफ्रायबो बा BPF अन्य राजनितिक दलाबो बे हियारिं समाव गावनि दाबिखौ थुनायहैदों आरो बेखौ जोंनि UPPLनि दाबियानो बेनोमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै पार्लियामेन्टारि सिट जानांगौ, समस्ति जानांगौ आरो बेनिनो मोननैबो ST जानांगौ, बे मोनसे दाबिमोन। क'क्राझार थाखाबाय आरो क'क्राझारनि बादैबो क'क्राझार आरो उदालगुरिबो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे होननानै जों दाबि खालामदोंमोन। बेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सिमानि भितरावनो एसेम्ब्लिनि समस्तिफोर जानांगौ होनना दाबि खालामदोंमोन आरो दिनै रिपर्टआव जों बेखौनो नुदों जे जोंनि दाबि मथे बिटिआर ओनसोलखौल' लानानै जोंहा एसेम्ब्लि समस्तिया जाबाय। जोंहा सिगाङाव 14थाल'सो एसेम्ब्लि सिट दंमोन, बिनि भितरावबो 8थायाल' पुरा बिटिआर ओनसोलनि सिङाव, बाखिखिनिया खावसे बिटिआर खावसे बाहेरावमोन। खिन्थु दिनै बे रिपर्ट मथे जोंहा 15था समस्ति जाबाय बिटिआर ओनसोलाव आरो बे गासैबो समस्तियानो बिटिआरनि सिमानि गेजेरावनो। बेखौ जोंहा लाब जादों, मोनसे समस्ति जोंहा बांबाय, 14थानि जायगायाव जोंहा 15था जाबाय आरो बेखौ जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। दिनै हाग्रामा महिलारि बेफोरखौ खालामबाय थादों, जिहेतु बिथाङा रिपर्टखौ मोजांखौनो नायाखैबो जानो हागौ। बेनिफ्राय जोंनि जि मोननै दाबिमोन, मोननै पार्लियामेन्ट सिट जानांगौ होननानै, बिनि भितराव जों BTC सिमानि भितरावनो जानांगौ होननानै दाबि खालामदों, खिन्थु बे जाफुंनाय जायाखिसै। खारन जितु उदालगुरि पार्लियामेन्ट सिट जानांगौ होनना बुंदों बेयो दासिमहालागै दरं होननानै ओंखारदों, खिन्थु जों आसा खालामदों बे उदालगुरियानो जागोन, कारण जोंनो एसुरेन्स होदों। बेनिफ्राय जोंहा सिमाया जितु पार्लियामेन्ट सिट मोननै बेयो बिटिआर ओनसोलखौ लानो जानांगौ, खिन्थु क'क्राझारावबो एसे सिगांनि मथेनो जाबाय, बिटिआर एसे बाहेरनि हाबदों, खिन्थु उदालगुरि जितु समस्ति जागोन बेयो बिटिआरनि 6था एसेम्ब्लि समस्ति आरो बिटिआरनि बाहेरनि मोनबा समस्ति, गासै 11था समस्ति लानाय जागोन, खिन्थु नामा जोंना उदालगुरियानो जागोन। बेनिखाय बेयावबो जों साक्सेस जादों, मोननैखौबो ST जानांगौ होननानै दाबि खालामदों, खिन्थु मोननै जायाखिसै, मोनसे क'क्राझारावल' ST जाबाय। जियानो जाथों जों बे रिपर्टनिफ्राय जोंहा जथेस्थ लाब जादों आरो बेनिखाय जों गोजोननाय मोनदों। खिन्थु हाग्रामा महिलारि बेखौ लानानै जिबायदि
खेंख्रा खेंख्रि बाथ्राखौनो रायजोफोरखौ फुस्लायनो नाजादों बेखौ जों सोंखारिदों आरो बिथांमोना साक्सेस जानाय नङा खारन दिनै UPPLआ थांनाय 2 बोसोर 2 खावसे बोसोर सरकार सालायनाय जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट रायजोफ्रा मोनदों हाग्रामा महिलार बेखौ नायनानै एसे खर' गरम जादों खारन बिथाङा 17 बोसोर बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैहाय थगाय थुसे रायजोफोरखौ गावजों खालामफानो हागोन बोरै गादियाव फैनो हागोन बिदि खर' जन्था खालामनानै नंखाय बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो नाजादों आरो जों बुङो जे बिथाङा कुनुदिन साक्सेस जाया हाग्रामाया कुनुदिन गादि मोनफिना आनखि नेक्स्ट इलेक्शनाव हयতো हाग्रामानि जितु एक्जिस्टेन्स बेनो टटेलि जोबहैनो हाग्रामा महिलारि जे धरना होबाय थादों माहारियारि एबा थुनलाइ आफादफोरनि बे नाटक जानानै आरो उदालगुरिया जायया ABSU आरो UPPLआ इलेक्शन कमिशना मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन सरकारनि आरो बियो कन्स्टिटिउसनाव जिबायदि प्रभिजन दं बिनि सायाव सम्पूर्ण फोथायनानै बिश्वास खालामनानै बिथांमोना डिसिसनखौ लायो इलेक्शन कमिशनखौ प्रधानमन्त्रियाबो बोसोन होनानै गावनि गोसो मथे बाहायनो हाया राष्ट्रपतियाबो हाया कुनु राजनिति दल हाया कुनु अफिसारानो हाया बे कन्स्टिटिउसनाव जिबायदि बेखौ नोजोर होनानै कन्स्टिटिउसना थिननाय मथे खामानि मावो आरो बे रावनिबो बोसोन लाया बेनिखायनो हाग्रामा महिलारि जितु दाय जाबसिन नागिरनाय जे ABSU आरो UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर'आनो इलेक्शन कमिशनाव फिदिंनानै बेबायदि रिपर्ट बर'फ्रा लुगैनाय बायदि जाहोआखै होननानै जितु बुंदों बे सम्पूर्ण मिसा बेसलेस खारन बिथाङा कन्स्टिटिउसन मिथिया कन्स्टिटिउसन प्रभिजननि मिथिया इलेक्शन कमिशननि जितु अथरिटि जितु पावार बेखौबो जेबो रोङा आरो बेनिखायनो जानला मोनला स्टेटमेन्ट होनाय गाव जे जाम्बा बेखौसो प्रमान बेयावसो प्रमद बर'आबो 7 स्टारनि केन्डिडेट जायो बे जानाय लोंनायखौ सिन्था खालामनानै जातिनि खामानि मावनो हाया जों थांनानै मोनदों 7 स्टारनि कुनु किटचेन गैया बिथांनि जितु प्रसार बे अप्रसारसो मानसिया थांना थानो जानांगोन खिन्थु जानायखौ लानानै सावरायनांगौ बाथ्रा गैया जानाय लोंनायनि बाथ्रा सावरायनांगौबा जों हाग्रामा महिलारि 1000 टाइम्स माबाफोरखौ जों बुंनो हागौ खिन्थु खारन हाग्रामानि लेभेलाव जों सिन्था खालामनाय खोथाफोरखौ गोसो सार बे समावहाय BP बा UPPLखौ खहा जानो थांगासिनो दङ दिनै जोंनि बर'फ्रा माबायदि इउनिटि जानांगौ UPPLखौ सुइसाइडलाय जोंनि साननाय हनाय माबायदि जानांगौ सार राजनितियाव कुनुदिन बर'आनो जा जियानो जा राजनितियाव गोरोबलायनो थाखाय बे फाराग थाखागोन दा बेवहाय जाया रियेलिटि थागोन बेजोंनो रायजोफोर थागोन राजनिति पलिटिकेलि आरो कुनु जनगोष्ठीयानो इउनाइटेड जाया विभिन्न पलिटिकल पार्टी थागोन पलिटिकल पार्टीनि नीति आरो तर्क बेखौ फोथायग्रा गोबां मानसि थागोन बेनिखायनो जाया जातिनि थाखाय रायजो राजानि थाखाय ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावगोन बेजोंनो रायजोफोरा थागोन खिन्थु कुनुदिन खौसे जाया बे रियेलिटि बेखौ जाय बुजिया बेयो जानला मोनला बे रियेलिटिखौ बुजियालासेनो खौसे जानांगौ खौसे जानांगौ गैया थेंक इउ